हेलो लोगोफोर, वेलकाम टू माय चैनेल। दायो जोङो मन्दिराव थांनो नागिरदों आरोना, हनुमान मन्दिराव। ओमफ्राय बेखौनो एसे नायलांबाय थादोलाय लोगोफोर, एसे शेयार खालामनोसैलाय नोंथांमोननिसिम। थ' बिदिब्ला जों थांबाय थानोसै लोगोफोर। मोनफैबाय आरोना जोङो नैनिफ्राय दायो मन्दिराव हाबहैथ'वाखै। मन्दिरनि मोननैसो खुलुमनो थाखाय धुप इरि मोननैसो बुस्थु लानि आरोना जोङो। नै बेयावहाय लाबाय जोङो ललु ha lolu ini थांगासिनो दङ बिफा फिसा बिफा फिसाला सानैजों। जोंबो थांगासिनो ना मामि। नै मन्दिरा मोनफैबाय आरो। नै याव मोसौ दङ, नै मोसौ बानायना दोननाय। मोसौना मैसो थायो? मोसौआनो खोमा, मोसौ माबा मोसौ जासि। नै बैथिंजाय बै नै खुलुमगासिनो दङ, धुप सावना गालांग्रा आरोना इयाव। मामि जि नायसोगारदों मामिया मानसिफोरखौ। जोंहा खुलुमनो माबा खुलुमग्राखौहाय सुहैग्रोसोदों आरोना। ओमफ्राय जों दायो बेयाव नेथ'नानै दङ। नै बिफाया सुहैदोंमोन। दाना मन्दिर सिङाव खुलुम थांसैलाय जोङो। हा मामि? अमोन थांसैलाय मन्दिर सिङाव दानिया। खुलुमखांबाय आरो ना, इनिफ्राय नै खुलुमग्राखौ जोङो गिदिंबाय आरो। फैद' बाबु। नै ओरैजाय न' उनथिंजाय, मन्दिर उनथिंजाय नै ओरैजाय आरो। जि मोजांखा मन्दिरा। नै बिथिंजायबो खुलुमग्रा मोननै मोनथाम दं आरो। ओइ बाबु हा नैयाव मा ओइ मंकिया गोजौआव नै बाबु लानजाय गोनांलाय। नै दाउ टाइगार ओइथिंसो मोखां जादों इ टाइगारा। ना बाबु इखौ ला हा नै यावबो दुर्गा खुलुमगासिनो दङ। नै
नैयावबो खुलुमग्रा मोनसे कृष्णा राधानि खुलुमग्रा दं आरो इयावबो नैबेयावहाय जोङो हनुमानखौ खुलुमदोंमोन आरोना हनुमाननियाव नैयावबो मोनसे दङ बेयावबो गणेशनि खुलुमनाय आरो गणेशखौ खुलुमनो हायो बेयावबो बयबो बिदिनो गावबागाव खुलुमदों आरोना सोरबा शिब खुलुमनांगौआ शिब खुलुमफैदों इथिंजाय फटक मारिलायगासिनो मालाय नैबेयावहाय शिब मन्दिर आरो शिब खुलुमनो हायो नैबेयावहाय नैबेयावहायबो खुलुमनो हायो माने सबबो आरो दंजोबखायो सब मोनफ्रोमबो इसोरा दंजोबो आरो रामदेवनि दानिया थांनोसै जोङो मन्दिरनिफ्राय ओंखारलांसै आरोना खुलुमखांबाय नालाय बिदा मामि थांसै मामिया गेलेनो मोजांथार मोनदों बिदा मामि बेयावबाथाय फैबाथाय बिराद गेलेनो मोजां मोनखायो नोङो खुलुमदो Ini abon kita saja. Mami. नै ओरैजा एकदमबारे नै बिफां लाइफां माने फुलफोराबो जि मोजांथार ना नै बेनिफ्राय नै माबा गय साव फिथाइ खोमा जि आरामथार ओइनै गोमोन मोनजोबना दङ फिथाइयानो जि ख्रि आरामनो मा जाखो सना ओरैजाय बेनिफ्राय बैथिंजाय आथिं आखाइ सुस्र'हैग्रा दं आरो मानसिफ्रा सुहैगासिनो दङ नै इथिंजायबो फुल दाउदै फिसा बारग्राया दङ नै आरामथार थुब्रानो दानिया थांनोसै ना मामि जोङो मन्दिरनिफ्राय थांनोसै आरोना जोङो दानिया ओरै नाहर मामि न'आव थांसै जि मानसि जाखायो एकदम फुंनिफ्रायनो मानसि भिरथार जायो आरो बेयाव मन्दिराव थांसै मामिया थांनो लुबैनाया होनगासिनो दङ एना बुटखौ जानो नागिरबाय थायो आरो प्रसादखौ मामिया मा जाखो थांसै दानिया नै मटर साइकेलाव गाखोबाय जोङो निफ्राय मन्दिरनिफ्राय नै न'आव मोनफैलायबाय लोगोफोर निफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै आरोना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय इनिफ्राय बयबो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो भिडिअखौ लाइक शेयार खालामनानै होदो आरोना अननानै प्लिज बाय बाय बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ लोगोफोर